खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ दिया ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। आसामनि गिबि मन्थ्रिया मुंदांखा सिफुं दामग्रा दीपक शर्माखौ फाहामथाय होनो थाखाय 5 लाख राङारि हेफाजाब होदों। एबसुआ बड' गोरोबथाखौ आबुङै मावफुंनो दाबि खालामदों। रायजोनाङै हानजा सुरनाय फोसावदों। जुबिन गार्गनि थैनायनि सायाव सिबिआइनि नायबिजिरनायखौ एबसुआ दाबि खालामदों। मोनसे गेदेर सुबुं दावराव-दावसिखौ हुमखि होदों। आसाम पुलिस आरो आसाम राइफल्सआ काछाराव 8 कौटि रांनि ड्राग्स आरो सिखाव सिगारेट बोखांनो हादों। BTCआव सान्थाल हानजाया STनि मान, हानि मोनथाय आरो फोसाबनायखौ नागिरदों। आसामआ जापानाव 50,000 लाइमोनफोरखौ गुबुन हादोराव साख्रिनि थाखाय फोरोंथाय होनो थांखि लादों। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ। आसामनि गिबि मन्थ्रिया मुंदांखा सिफुं दामग्रा दीपक शर्माखौ फाहामथाय होनो थाखाय 5 लाख राङारि हेफाजाब होदों। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया मुंदांखा सिफुं दामग्रा दीपक शर्माखौ बिथांनि सोलिबाय थानाय फाहामथाय होनायनि थाखाय राङारि हेफाजाब होदों। गिबि मन्थ्रि मावख' CMOआ शर्मानि फाहामथाय जोथोन लानायाव हेफाजाब होनो थाखाय गिबि मन्थ्रि रिलिफ फान्डनिफ्राय 5,000 रांनि चेक होयो। स्टेट बेंक अफ इन्डिया आसाम सेक्रेटारियेट ब्रान्चआ होनाय बे चेकनि थांखिया बिथांनि फाहामथाय खरसाखौ सुफुंनो थाखाय होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। बे हाबाफारियाव बाहागो लानानै CM शर्मा बिथाङा बुङो दि दीपक शर्माया आसामनि थाखाय मोनसे बेसेनगोसा सम्पथि। जोंनि आरज गाबनाया बिथांजों लोगोसे दं आरो जों मिजिंथियो दि बिथाङा थाब हामफिनगोन। जों बयखौबो खावलायो दि बे समाव बिथांनि मोजां देहा आरो गोहोनि थाखाय जोंजों ज' जाफानांगौ। दीपक शर्माया बेनि सिगां 18 जानुवारि 2023 आव मोनसे फेसबुक पस्टनि गेजेरजों मोनसे बेसेनगोसा लिभार फाहामनायनि सार्जारि खालामनो थाखाय रां बिनानै रायजो-राजाफोरनि मददनि थाखाय खावलायदोंमोन। गावनि पस्टआव बिथाङा हायद्राबादाव गावनि हामफिननाय आरो सोलिबाय थानाय राङारि मददनि गोनांथिखौ फोरमायदों। मिजिं थिनानै बिथाङा लिरदों दि आं फोथायनाय दं दि आं आंनि सिफुंखौ फिन खेबसे आखायाव लानो हागोन। नोंथांनि उदार राङारि मददजों आं आरोबाव खेबसेबाव आंनि सिफुंखौ दामनो मिजिंथिदों। आसाम देंखोआव गावनि सोमोनांथाव रोंगौथि आरो बिहोमानि थाखाय मिथिजानाय शर्मानि आरिमुगिरिया गोबांखौनो थुलुंगा होदों। गिबि मन्थ्रिनि हेफाजाबा बिथांनि रांखावरिनि बजाखौ खमायगोन आरो थाबैनो जौसाङाव फैफिनगोन आरो गावनि अनजालु सिफुं दामनायखौ मिजिंथिदों। नैथि खौराङाव दङ। एबसुआ बड' गोरोबथाखौ आबुङै मावफुंनो दाबि खालामदों। रायजोनाङै हानजा सुरनाय फोसावदों। राजखान्थिनि प्लेटफर्मआव थानानै दावराव देख्रेब बिथांमोनहा एबसुखौ सोंखारिबाय थानाया हारिनि थाखाय दुखुनांथाव आरो लाजिनांथाव। दिपेन बर'। आसामाव मोन 6 हारिफोरनो STनि मोनथाय होगोन होननानै बुंनायनि सायाव मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'नि गोख्रों बिबुंथि। दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुआ 27 जानुवारि 2020 आव मुंसाइ जानाय जारिमिनारि बर' गोजोन गोरोबथाखौ आबुङै मावफुंलांनो थाखाय गोबां गोख्रों राहा लानायनि गेजेरजों रबिबारखालि क'क्राझाराव थानाय गावनि मिरु मावख'आव मोनसे खौरांगिरि मेल खुंनानै फोसावो। खौरां बिजोंखौ नोजोर होनानै एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बुङो दि 8 अक्ट'बराव रङियायाव जानाय जर'खा थान्दैनि जथुम्मायाव गौथुमा गोबां गोनांथार थांखिफोरखौ आजावना लायो। बेफोरनि गेजेराव बयनिख्रुइबो सिगांसिन दाबिया जाबाय बड' गोरोबथा एबा बड' एकर्डनि गासैबो दफाफोरखौ थाबैनो आरो आबुङै मावफुंनाय, जायखौ भारत सरकार, आसाम सरकार आरो बड' आफादफोरनि गेजेराव बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन BTRआव अरायथा गोजोन आरो जौगाखांनायखौ थि खालामनो थाखाय सागान होनाय जादोंमोन। बर' बिथाङा हुमखि होनानै बुङो दि जुदि सोरखारा गनायथाव समनि गेजेराव बे गोरोबथाखौ आबुङै मावफुंनो हायाब्ला एबसुनि आखायाव BTR आरो आसामनि गुबुन गुबुन ओनसोलफोराव गोबां बिबांनि सुबुंदारारि सोमावसारनाय जागायनायनि अनगायै गुबुन राहा थानाय नङा।
जुदि बर' गोरोबथानि दफाफोरखौ थाबैनो आबुङै मावफुंनाय जाया, अब्ला एबसुआ गासै ओनसोलाव गोबां सुबुंदारारि सोमावसारनाय जागायनो गोनां जागोन होनना बिथाङा गोख्रों रावजों बुङो। गावसोरनि दाबिखौ गोख्रों खालामनो थाखाय एबसुआ अक्ट'बरनि जोबथा सप्तानि गेजेराव आसामाव जिल्ला थाखोनि रेली खुंनो बिथांखि लादों होनना फोसावो। बेनि उनाव नबेम्बर दाननि जोबनायाव गोदान दिल्लीयाव मोनसे गिदिर हेंथा हाबाफारि लानाय जागोन, जायनि थांखिया इउनियननि गोबाव समनिफ्रायनो थालांनाय दाबिफोरनि फारसे हादोरनि नोजोर बोनो थांखि लानाय जागोन। फरायसा आफादा भारत सरकारखौ संसदनि फैबाय थानाय जथुम्मायाव 125थि संबिजिरारि सोदांनाय बिलखौ पास खालामनो थाखाय खावलायो। बर'आ फोरमायनाय बायदिब्ला बे गोरोबथानि थांखिखौ मोनदांनानै बर' सुबुंफोरनि थाखाय आबुं राजखान्थियारि, खुंथायारि आरो रांखान्थियारि रैखाथि होनो थाखाय थांखि लानाय बिलआ जोबोद गोनांथार। आसामनि गुबुन मोन 6 हारिफोरनो शेड्युल ट्राइब एस.टि. नि मान होनायनि दान्थे-बिदान्थे गोनां आयदानि सायाव एबसुआ मोनसे समानथि गोनां जायगा लाखिदोंमोन। गोदान हारिफोरखौ सोफादेरनायाव जेबो हेंथा होआलाबानो बर'आ बेबादि आगान होनाया थाखानाय मोन 14 एस.टि. हारिनि मोनथाय आरो मोनथायफोरखौ खहा खालामनानै लानो नाङा होनना बुङो। जों रावनिबो बेरेखा नङा, नाथाय जायखिजाया थिरांथाया बेखौ थि खालामनांगौ दि बेयो दानि ट्राइबेल हारिफोरनि संबिजिरारि रैखाथिखौ खहा खालामा होनना बिथाङा बुङो। इउनियनआ गोबां गाहाय सोलोंथायारि दाबिफोरखौबो दैखांदों। बेयो आसाम सरकारनि कार्बि आंलंआव बर' बिजाथिफोरनि थाखाय फोरोंगिरि उदायथि आनजाद टेट खुंनो खावलायो, जायनि गेजेरजों सोलोंथाइ बिथिङाव बर' लाइमोनफोरनि थाखाय मोजां खाबु मोनगोन। एबसुनि आफादगिरिया फोरमायनाय बायदिब्ला बे आयदानि सायाव सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगुजों सावरायनाया सोलिगासिनो दं। गुबुन मोनसे गोलाव समनि दाबिखौ फिन खेबसे खालामफिननानै मिरु आफादा बर' हारिनि सुबुंफोर थानाय ओनसोलफोराव फरायसालिफोरखौ ओनसोलारि खालामनो खावलायो, जाहाथे बेफोर फरायसालिफोरखौ बड' गोरोबथानि रादाय बादियै सरकारा सामलायो आरो राङारि मदद होयो। राजखान्थि आरो सोलोंथायारि जेंनाफोरनि अनगायैबो एबसुआ ओनसोलाव जौ लोंनाय, जुवा, फेग्रा मुवा बाहायनाय आरो गुबुन समाज बेरेखा खामानिफोरनि बांबोनाय जेंनाफोरनि सायाव गोथौयै दुखु फोरमायो। गौथुमा सरकार आरो जायगानि बिबानगिरि मोन्नैखौबो बैफोर खैफोदफोरखौ फोजोबनो थाखाय गोख्रों आरो गोख्रैनो राहा लानो खावलायो आरो सांग्रांथि होयो दि होबथा हायै समाजारि गाज्रि आखुफोरा बड' समाजनि दावगानाय आरो खौसेथिखौ खैफोदाव खोख्लैनो हागौ। खौरांगिरि मेलखौ फोजोबनानै बर'आ बड'लेण्डआव गोजोन, न्याय आरो जौगाखांनायखौ रोखा खालामनो थाखाय एबसुनि खोथा होनायखौ रोखा खालामो। बिथाङा बुङो दि मिरु आरो हादोरसा सरकारा बड' गोरोबथानि सिङाव गावसोरनि खोथा होनायखौ मानिगोन होनना मिरु आरो हादोरसा सरकारा मिजिंथिदों। नाथाय जुदि दावगानाया लासै थायोब्ला फरायसा आफादा गोबां बिबांनि सुबुंदारारि सोमावसारनो थाखाय साखाफारा। एबसुनि गोदानै नारसिननाया बर' गोजोन गोरोबथानि थांखिफोरखौ मोनफुंनो थाखाय सोलिबाय थानाय दावबायनायनि मोनसे गोनांथार खोन्दोखौ इसारा होयो। थामथि खौराङाव दङ जुबिन गार्गनि थैनायनि सायाव सिबिआइनि नायबिजिरनायखौ एबसुआ दाबि खालामदों, मोनसे गेदेर सुबुं दावराव-दावसिखौ हुमखि होदों। एबसुआ मुंदांखा असमिया मेथाइ रोजाबगिरि जुबिन गार्गनि सोमोनांथाव थैनायनि सायाव सेन्ट्रेल बिउर' अफ इनभेस्टिगेसन (सिबिआइनि नायबिजिरनायखौ दाबि खालामनानै बुङो दि मोनसे पारदर्शी आरो थि नङै नायबिजिराल' बे दुखुनांथाव जाथायनि गुबै बाथ्राखौ मिथिनो हायो। फरायसा आफादा सांग्रांथि होदों दि न्याय होनायाव फेलें जायोब्ला रायजोनाङै मोनसे मख'जाथाव सोमावसारनाय सोमजिनो हागौ। रबिबारखालि कक्राझारनि बड'फा हाउसआव मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों एबसुनि दैदेनगिरिफोरा दासिम बे केसखौ मावफुंनायाव गोजोननाय गैयै आरो फोथायनो हायै खामानि मावनायनि सायाव गोथौ दुखु मोन्नाय फोरमायदों। सुबुंफोरनि रागाया सैथो आरो जेब्लासिम न्याय मोना अब्लासिम गोमोरनाय नङा होनना आफादा बुंबावो दि सोलिबाय थानाय नायबिजिरनायाव सुबुंफोरनि फोथायनाया गोख्रैयै खमायलांगासिनो दं। मेथाइ रोजाबगिरिनि थैनायनि जाहोननि सायाव गोख्रों सोंथि दैखांनानै एबसुनि दैदेनगिरिफोरा सोंथि सोङो दि जुबिन गार्गखौ मानो बुथारनाय जादोंमोन आरो बेनि दायनिगिरिया सोर। बिथांमोनहा अजद होदों दि जुबिनखौ बिथांनि हटेलनिफ्राय दैमासिम लांनाय जादोंमोन आरो लाइफ जेकेट गैयालासे सानस्रिनो होदोंमोन, नाथाय डक्टरफोरा बिथांनि देहायारि हालोदनि थाखाय बेफोरबादि देहायारि खामानि मावनायनिफ्राय गोजानाव थानो बोसोन होदोंमोन। इउनियनआ आरोबाव दाबि खालामदों दि जुबिनखौ दैयाव नारख्लायदों आरो गोसो जानानै नेवसिनाय मोनसे खामानि होननानै बुंदों, जायनि थाखाय सिबिआइनि दैदेननायाव उदां नायबिजिरनायनि दाबि खालामनाय जादों।
इउनियनआ स्पेसियेल डिजेपि आरो एसटिनि गाहाय मुन्ना प्रसाद गुप्तानि बिबुंथिनि सायाव गोजोननाय गैयैखौ फोरमायदों। बिथांनि खेंफोरथियाव रोखा गैया आरो गाहाय जेंनाफोरखौ सुस्रांनो हायाखै होनना बुङो। दासिम नायबिजिरनाया फिन्नाय होनायनि अनगायै सन्देहफोरखौ गोथौसिन खालामदों होनना एबसुआ बुङो। ब्रैथि खौराङाव दङ आसाम पुलिस आरो आसाम राइफल्सआ काछाराव 8 कौटि रांनि ड्राग्स आरो सिखाव सिगारेट बोखांनो हादों। फेग्रा मुवा बेसाद फालांगि खालामनायनि हेंथायै मोनसे गिदिर जाफुंसारनाय बादियै आसाम पुलिसआ आसाम राइफल्सजों लोगो नांनानै काछार जिल्लायाव 8 कौटि रांसो बेसेननि याबा टेब्लेटफोर आरो सिखाव सिगारेट बोखांनो हायो। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मिथिहोयो दि बे अपारेशननि समाव बराक दैमानि गंसे नावखौ होबथानानै 10,000 याबा टेब्लेट आरो 1,25,000 पेकेट गोनां एसेन्शियेल लाइट सिगारेट बोखांनो हादों। गिबि मन्थ्रिया रौनियाफोरनि गोरोबलायनानै नाजानायखौ बाख्नायनायजों लोगोसे बुङो दि बे जब्द खालामनाया फेग्रा मुवा बेसाद फालांगि आरो आयेन बेरेखायै सिमा बारनानै फालांगिखौ होबथानो थाखाय हादोरनि गोख्रों रादायखौ दिन्थियो। मावख'आरिफोरा बुङो दि मेथाम्फेटामाइन गोनां सिन्थेटिक मुलि याबा टेब्लेटफोरखौ भारतनि गोबां निसा गोनां आरो खहा गोनां आखुनि थाखाय होबथानाय जादों। बिबानगिरिफोरा फोथायो दि बे केपआ बराक हायेननि गेजेरजों सोलिनाय मोनसे गिदिर सिखाव फालांगि नेटवार्कनि बाहागोमोन, जाय ओनसोलाव गोबां समावनो सुबुं लांखारग्राफोरजों नोजोर होजायो। बे रेकेटनि फुंखा आरो लोब्बा थानाय सुबुंफोरखौ नागिरनो थाखाय नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। बाथि खौराङाव दङ BTCआव सान्थाल हानजाया एसटिनि मान, हानि मोनथाय आरो फोसाबनायखौ नागिरदों। बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन (BTRआव थानाय मोनसे उदखारि हानजा नेशनेल सान्थाल लिबारेशन आर्मी (NSLA) आ सान्थाल आदिबासि हारिनि थाखाय शेड्युल्ड ट्राइब (ST) थामान, हा मोनथाय आरो गुबुन समाजारि रांखान्थियारि फोसाबनायनि थाखाय हादोरसा सोरखारनिसिम खावलायहरनायखौ गोदानै जागायफिनदों। मोनसे भिडिअ' मेसेजनि गेजेरजों NSLA आ बुङो दि सरकारजों दावहा दोनथ'नायनि गोरोबथा खालामनायनि खोथा महरै गावनि गासैबो हाथियारफोरखौ चिरां जिल्लानि पुलिस सुपारिनटेन्डेन्टनो गथायना होदों। नाथाय खनले-खनले खौरां हरनायनि उनावबो बिबानगिरिफोरनिफ्राय जेबो मावख'आरि फिन्नाय मोनैनि थाखाय हानजाया दुखु मोन्नाय फोरमायदों। NSLA आ रोखा खालामना होयो दि बेयो मोनसे गोजोन थांखि नागिरदों आरो समाजनि गुबै लामायाव खौसेथि जानो लुबैयो। 30 आगस्ट 2025 अक्ट'आव हानजानि नेमखान्थि गोनां गोसोखांलाइयाव गोबां दाबिफोरखौ फोरमायनाय जादों, जायनि गेजेराव दं आसामाव सान्थाल हारिनो शेड्युल्ड ट्राइब (ST) थामान होनाय, सान्थाल मेडिकेल स्कुल आरो मोनसे आलादा बिथोनगिरि गायसननायजों लोगोसे सान्थाल बिजोंनि सोलोंथाय होनाय, हाग्रा हायाव थानाय आदिबासि नखरफोरनि थाखाय हा आरो हाग्रा मोनथाय, सिद' मुर्मु आरो कान्हु मुर्मु बायदि सान्थाल जोहोलावफोरनि गोसोखां खाम्फा लुनाय, अनसाय आरो जौगाथाय हाबाफारिफोरखौ नायनो थाखाय सान्थाल जौगाखां गौथुम दानाय, गावनि गथायनाय केडारफोरनि थाखाय राङारि मदद आरो थाग्रा न' थानायजों लोगोसे फिन थांना थानायनि राहा आरो फिन थांफिननाय मदद। 1996 आरो 2014 मायथाइनि गेजेराव हानजानि सोद्रोमाफोरनि हेंथायै थालांनाय केसफोरखौ बोखारनाय आरो हारियारि दाङाबाजियाव खहा जानांनायफोरनि थाखाय खहा सुफुंनाय। बे गोसोखां बिलाइखौ चिरांनि पुलिस सुपारिनटेन्डेन्टनिसिम थांखिनानै होनाय जादोंमोन आरो बेनि कपिफोरखौ आसामनि गिबि मन्थ्रि, BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा, आसामनि पुलिस डाइरेक्टर जेनेरेल आरो गुबुन गोजौ थाखोनि पुलिस बिबानगिरिफोरनो दैथायहरनाय जादों। NSLA आ सरकारनि थान्दैफोरनि नुजाथिनायाव हाथियार दोननाय हाबाफारिनि गेजेरजों नेमखान्थि बादियै हाथियार गथायनो थाखाय थियारि जादों आरो गोजोनै सुस्रांनायखौ थि खालामनो थाखाय गिबि मन्थ्रिनि आखाय होनो खावलायदों। द'थि खौराङाव दङ आसामआ जापानाव 50,000 लाइमोनफोरखौ गुबुन हादोराव साख्रिनि थाखाय फोरोंथाय होनो थांखि लादों। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मैया CM फ्लाइट स्किमखौ बेखेवो, जायनि थांखिया 50,000 लाइमोनफोरखौ जापाननि रावाव फोरोंथाय होनाय आरो जापानाव साख्रि नागिरनायाव हेफाजाब होनाय। बे स्किमनि सिङाव जाफुंसार सोलोंसाफोरा 5 बोसोरनि वार्क भिजा मोननो हागोन आरो दानफ्रोमबो 2 लाख रांसिम आरजिनो हागोन। साफ्रोमबो सुबुंनि गासै खरसाया 1.8 लाख रां, जेराव आसाम सरकारा 1 लाख, जापानआ 50,000 रां आरो सोलोंसाया 30,000 रां होगोन। फोरोंथाया JLPT N2 थाखोसिम फरायसाफोरखौ थियारि खालामगोन।
गोबां कम्पानिफोरा रावनि आयदा होगोन आरो जापाननि स्पेसिफाइड स्किल्ड वार्कार (SSW) हाबाफारिनि सिङाव साख्रि थिसननायनि राहा खालामनाय जागोन। आसाम CM बिथाङा बुङो दि खोला करिया आरो जार्मानिजों रोखोमसे हाबाफारिफोरखौ गोसारहोनो थाखाय सावरायनाया सोलिगासिनो दं। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।